खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव आरो मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। बे गोदान भिडिअआनो जाहैबाय दिनै जों माने सानैजों आरोना बोराय बुरै सानैजों माने खैराबारियाव थांदोंमोन। दा खैराबारियाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लानो नुगोन मा लायनो थांदोंमोन। सेन्देल नांगौनायखाय सेन्देल लायनो थांदोंमोन आरो बेखौ मा होनना बुङो नील पलिश ना मा बुङो हिन्जावसाफोरा लाग्राया बेखौ लानो थांदोंमोन। थांबाय दा नोंथांमोना आं जिखिनिखौ हायो बेखौ भिडिअखौ लाबाय। नोंथांमोना इन्टारेस्टिं लालांगोन होननानै आं आसा खालामो। आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव सोरबाफोर गोदानै बे फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामो। गोबाव खालामाजासे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। फैदो बिदिब्ला बांद्राय आं फैसा खुस्रा खालामना माबा लाबोनांगौ ना। Ini masih delin. Sendalnya fसायथारा मा मानसिथाय मानसिखौनो बिराद गोदान मडेल नागिर थिनबाय थादों। नायनि थिखिथिगा मा गाव नाय जलाय जना नालाय आं नुफुराब्रा मा नुफुरा सेन्देल देखाय दिए नै इसोर बायदिखौनो नाय नोङो इसोर बायदि बे बिया मानो Bilang misal kalau mau lagar nih, sekolah punya gitu. Makalan. आंनि बे भिडिअखौ नायनानै नुखाबाय जानांगौ। मा लाबोखो मायाव थांखो मा खालामखो जों दायो आङो माने जोबथारनायाव मोनसे बुस्थु खोन्थाना होबावनोसै। जों माने मा लाबोखो आरोना सासेया नै सेन्देलखौ लाना फैबाय। बे सेन्देलखौनो माने गावनि फसायनाय बायदि लाना फैबाय। आरो मैयानि भिडिअखौथ' नोंथांमोना नुबाय जाखानांगौ। दख'नाबो लाखाबाय दख'ना सेन्देल लाबाय आंहासो माने थाङै जेबो गैया जाहैबाय आरोना लोगोफोर माने आं दासिमाव लासे माने फुजानि नामाव सार्ट
लायाखै लंपेन्टबो लायाखै आरोना माने मा बुंबावनो आरो आंनो जिबाबो सोलियो बिसोरनि गोसोखौनो माने सान्थि मोनथों होननानै आं माने बिसोरनो जिखौ नांगौ बेखौ बायना होबाय आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला नोंथांमोनखौ माने नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सी इउ लोगोफोर